जोंसिनि ताइसे हायनो हाय मेडियान बुसखांगो फाइसक फाइजाक स्पेशली जों ओंखायथ' थांनाय 29 मार्च 2025 कायसे आरो आसाम प्रिमियार लीग होनै कायसे फार्स्ट ट्रायल लोंखा जागा अबंखा खुमुलुं नि स्टेडियामाव अब खुमुलुं दागबांला अथवा स्टेडियाम होनैबो सिनियो हांकाय आ जागाव जों फार्स्ट आसाम जे फार्स्ट ट्रायल सिनि सिलेक्शन नि बागै बरक रिप्रेजेंटेटिव फाइजाक आसाम प्रिमियार लीग नि बागै इंगा आ दिनो जे बरक रक सिलेक्शन खानियानि बागै पार्टिसिपेट खानिया रक आपंखा 85 जना एवं 85 जना बिसिंगो 85 सारा त्रिपुरानि बरक रक न सारा त्रिपुरानि जतो फुटबल प्लेयार्स रक बरक जतनो फायै आ जागा 85 जना पार्टिसिपेट खाइका आर आबनि बिसिंगो तिनि बरक सिलेक्शन मियान रहका जे साबो सिलेक्ट ओंखा इंगा ओ सिलेक्ट माने बिसिंगो 8 जना बरकनो सिलेक्ट खाइका बिबिनो अब डिस्ट्रिक्ट नि इंगे ओ 8 जना नि बिसिंगो आं बुंग सानाय खरसा आबो ओंखा सिनि चैत्र पद जमातिया आबोके साउथ त्रिपुरानि इंगा आबोनि परे दंगो देवजित देबरमा दलाई त्रिपुरा आबो परे दंगो निउटन मलसम बो दलाई त्रिपुरानि न इंगा रुबेल देबरमा आबोके वेस्ट त्रिपुरानि जहन देबरमा इंगा जहन जमातिया सॉरी इंगा गुमति डिस्ट्रिक्ट नि इंगा आबेद रांखल सॉरी आबेद रांखल गंगाय तेलेमुरा खोय डिस्ट्रिक्ट नि अवन परे दंगो राजीव देबरमा वेस्ट त्रिपुरानि इंगा ताइ दंगो साबात जमातिया पखे गुमति डिस्ट्रिक्ट नि इंगा ताबुक खना माने न 3 तारिख 30 माने 3टा 20 मिनिट तक बन डिपार्चार ट्रेन नि टिकेट टुको टंगि पाइखा इंगा बरक एक्चुअली इंगा ताबुक गुवाहाटी नि बागै रौनांनाय खाना इंगा गुवाहाटीयाव थांगै बरक ट्रायल नि बागै बरक कायसा कैम्प थांगै बरक ताबुक प्रैक्टिस खायगानाय अन बरक ट्रायल लोंनाय इंगा आ जागा बरक हय निनि 1 दिन बा 2 दिन आबो बोसोर दिन नांनाय आबो साइमिया जतो दिन नांनाय आसुर दिन बरक आरो टंनाय एवं टंनानि बागै आ जागाव स्पेशली बरक न आ जागानि जे अर्गानाइजर तमा एकेडमी हो हक एकेडमी जतो किनसु रेस्पॉन्सिबिलिटी बरक नानाय बरं टंनानि बरं चारानि गाय बनि एकोमोडेशन जतो अरेंज खाइ रनाय बरक न इंगे जों एज ए अर्गानाइजर हिसाबै माने सोमदेव देवरुमा ट्रस्ट अर्गानाइजर हिसाबै जों बरक न अ जागा जरा रेखा एवं बरक न बरनि जे सामानि मते गाइडलाइन मुताबिक जों बरक न हेल्प खायै कोऑपरेशन खायै अ बरक रनो सोंथिलाय रहका आसोदा आगामी दिनलो हायरकताय सुजुग फानि खदो सा अवश्य सुजुग तंनाय अंगा ताबुक अब आगामी दिनो जों ताइसा अब हायके विभिन्न इवेंट्स तो नॉट ओनली फुटबल अब तो स्पेशल फुटबल नि बागै थांग्रा माने अंगा अब हाय गोबां अब हाय इवेंट्स तुबनाय जेनाखि क्रिकेट नि फानंखा मैयाखबा भलिबल मैयाखबा अब हाय बैडमिंटन अंगा कबड्डी गोबां अब हाय जे जरा अब हाय अपॉर्चुनिटी फायकेंके ऑब्वियसली जों माने अब हाय सुजुग होनाय इंगे अ जागा अब सिमिया ताबुक तिनि जे थांनाय रक बरक खना सगैमानि परे बंनि ट्रायल ओंखांखांकाय माने आ जागा प्रैक्टिस माने परे बरक ट्रायल ओंखांके आ जागाव आ ट्रायल ओंमानि परे आ जागाव बंनि आ जे गुवाहाटी बा आसामो अंगाय ओंनाय स्पोर्ट्स नि जे कॉलेज नि स्पोर्ट्स यूनिवर्सिटी बरकनि आरोनि बरक रकबो एज ए अब हिसाबै ऑब्जर्वर हिसाबै बरनो ऑब्जर्व खाइफैनाय जेफोरनो बरक ट्रायल खाइ दङ अथवा बरक जेफोर प्रैक्टिस खायो गा अमो हाइकेनो बरक अ ट्रायल बरक टिकी माने परे ओंखांकाय बरक न जुदिनि पसंद खायगे उ आसाम यूनिवर्सिटी माने स्पोर्ट्स यूनिवर्सिटी ता इया खबा कॉलेज बरक चांस माने आ जागा थुंनानि एवं टंनानि बो माने बरक आरो कम से कम 3 मास जरातै बरक न प्रैक्टिस खायनि सुजुग होनाय इंगा अबनि परे खना बरक विभिन्न लीग जेमन अब हाय क्लब नि लीग फानंखा एखबा स्टेट नि कुनो कायसा अब हाय स्पोर्ट्स नि माने फुटबल ऑर्गेनाइज खाइफुरुं हांकाय अब हाय गेम रगो आफुर रगो बरक चांस मानानि चांस दङ एवं चांस जुदि माखा त कायसा जागाव जन सिलेक्शन खांके कुनो कायसा इवेंट इंगे तो बरक अब हायनो माननाय मिनि अगो दङ अमाउन्ट नि बेपार दङ माने बिनि परफॉर्मेंस नि पुरो डिपेंड खाइनाय केबकेनो ब सिलेक्शन खाइके इंगे हाय केबा 5 लाख केबा 10 लाख अब हायकेन हायर लांजांनाय अब हायके बंनि चांसेस दङ ता